बिनानिया दाबो सिखाराखै नामा? गैया दाबो सिखाराखै हनै उन्दुगासिनोसो। नै गया जादो। आइ ओइ आइ सिखारद' नै 8था जालायलायबाय दासिमबो सिखारा नामा? र' बाबा दसे उन्दुबावनो हो मा दसेखौनो उन्दुनो होआ नोंसोरलाय? आइ साहा गैला? गैला जोंहा दहाय लोंखांबाय दा साहा थाबावो। उन्दुबाय था 8था 9थासिम। दांख्लाब ओइ दांख्लाब। थै फाग्ला मानो बिदि बुंनांगौ सोरबा खोनागोन। नै बेफोरखौ बाद होदो बे रुफाथिजों गनद्रायखौ बे हांसोखौ सिथारनो थिनहैदो। दा फैगोन आलासिनि थाखाय? दे थिनहैसां। ओइ आनै आनै औ आनै नै आनै बे खुमब्रा बोरायजों हांसोजों संहैदोथां दिनै नोंनानावखौ नायनो फैनो आरो बे गनद्रायखौ हांसोखौ सिथारनो थिनबानो जाबाय। दे आनै। नै फाग्ला बे हांसो सिथारहैथां। नों मा हास्लाबा थोनोब्रा रुफाथि सना नै जोबखानोसै ना र' बेखौ फोजोबना थांसै आं। थाब थां आलासि फैयोनो। र'लै सना र' सानैजों ज' थांसै। थाब फै फाग्ला। लाबो सना मानसिया आं लानि आं थासान्दियाव मानो खालामनांगौ लाबो। ओमफ्राय सोर आलासि फैनो? नै आगैखौ नायनो फैयोनो। ए ओमफ्राय नोंहालाय आंनाव माला खारफिनो? उनाव जानोसै बेफोरो। साला बे सुवादनो बेबाराव जेरैखि जाया बानायना होथारगोन आं आरो जायाबा महर मुस्रिखौनो सोलायहोथारगोन आं। सिनायाखै बे जाब्रां देवानिखौ। ओइ बानायसो जायाखै नामा ब्रा देलायनायालाय? दे बानायसो थाब खालामदो दे साना जौबाय हनै। ए आमाइसो जाबाय नै थ' आमाइसो थ'। आमाइसो थ'। ओइ गनद्राय माबे मादै? बै दखानाव पापर लायफैलाय आलासिफोर जानो। नै लायसैबो। बेनो बानायसो नङा माथो माजुनथारलाय आमाइसो। बानायसो आमाइ आदै ए आलासिफ्रा सफैबाय माथो। फै जिरायफै। ओइ बिमा सियार लाबो सियार। ए सफैबाय आलासिफोरा फैदो जिरायफै। दे बिफा नै बेदरा नारलै। जिरायफैदो फै। दे फिसा जिउ गोलाव जाथों। दे जाबाय फिसा दे जिरायदो।
दे जिरायथ' दे आं दै साहा खालामहैनि जिरायथ' दे नोंसोरो नानि नै आलासिफोर सफैबाय दै लाबो दै ओइ बानायसो मा जाखो जायाखै जेबो दे लोंलायदो आलासिफ्रा माबायदि बोराय हौवा बेलाय बेखौनो दिनै थगायहरथारगोन आं बाखुरारा बेखौनो लाथारालां मामाय माबायदि नुखो थिगानो दं मामाय नै आइ थां न' सिङाव रायलायहैदो थां नोंस्रानिजों थांदो बानायसो फैदो ओरै हौवायाथ' मोजां थाखा फैसा दं न'खराव गोनां मालाय बायदि फांफुं नङा हा लेखा फरायालाय मारैथो फरायनायाथ' मोजां मेट्रिकआव मोनसेल' साबजेक्ट होनानै फार्स्ट डिभिजन पास जादों बियो हाब मा खोथा जाखोलै बेलाय माबोरै मोनसेल' साबजेक्ट होनानै मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन थांनाय जाखो दिनैसो खोनाफेरबायलां होमबाथ' थिगानो जागोनदां मानसियाबो मद्दा सद्दा एसे बैसो जानाय साननो रोंगोन ना जागोन थिगैनो दं बिलाइगोन रायलायग्रोथोंसै गावसोर दा मा डिसिसन लायो हिनजावा फसाय दा फसाय जयै नायै बेदरै गोथाव गोथाव मोनजाबानो जायो आंहा आंनि थाखायबाथ' मोजांथार हौवाया हरथारनांगौ आदै जोबोद मोजां संसार जालांगोन बिसोर गावसोर सानैजोंसो मा रायलायलायो दा डिसिसन लानोसै फैदो आमायसो फैदो गथा जाला फैदो फैदो आया मा जाखो मानो बोलांखो र' बानायसो मा जाखो साथाया थाब लाना फै आमायसो आइया मानो थांखो दानोलाय ओंखाम जालांदो खुमब्रा बोरायजों हांसोजों संदों आयै ओंख्रियाबो मासि गोथाव जालाङाबा जाबावगोन बे फैदो फैदो नै फाग्लि मा बुंहरखोंलाय आलासिफोरखौलाय मानो एफा हाखु दाखु थांखो फैदो आमायसो फै आयै बानायसो ओंख्रिया गोथावथारमोन जालांजागौमोन आं दा जागोन आमायसो फैदो मा होनखो बे गथ'आबा हाखु दाखु ओंखारलांबायसो आयै हा बानायसो बोरै जाखो खबरा खोनासं आमायसो जिरायदो दे आदा आं नोंखौ फसायनाया फसायबायमोन आंबो फसायनायालाय फसायबायमोन ओमफ्राय आंहा मोजां मोनखानाय दंना ओंखायनो आं नोंखौ लानो हानाय नंला आया माथो माबा होनना माबासो होनफिनबाय बेलाय आंलाय बेखौनो जायोबा लांफाखानानै सामरजोंसो लाहैखानो सानबायमोन मा होननांगौ मा होनखोलै माइला ए आदा मा जाखो जायाखै जेबो ज' थांसै नोंनाथ' बोरै जाबावगोन बानायसो गोदो लाखानोसै होनबा थाखा फैसाखौ गिना लायासै बेनोथ' जादोंलै आमायसो साख्रि जागोरथों होननानै थाबाय नों दाना साख्रिबो गैला हिनजावबो गैला जारलालै थ' ओइ आदै दानो फैबाय नानिखौ नायफैनाया औ गैया बानायसोआ फसायजायासै आं दहायनो मिथिखादों जानाय नङा होननानै मानसियानो साइसआनो गैखाया बालुंदा साइस बोरैथो फसायजानो नोंलाय मोजां महर लाना फै मा गेन्द्राद्रा साइस गैया बाइस गैया बिदिजों नानिखौ मोनलांनो जोंनि नानिखौ मोना नों बेखौनो फाफर लायलायबावदां ए बादा खेलाबादसो दाजों नोंफ्रा महर मुसि गोमागोन आं हर फाफरा मालाय मानो जाला ओइ आदै फाफरा आया फाफरा ओइ आदै
बेनिखायनो जों नेनायखौ मोनाखै नों। आया मानसियालाय बालन्दाजों लोगोसे मोख्रा खाया नांनायसो नामाब्रा? बे लामा दक्टानि खुमब्रा गुफुर बायदि जाना थायाबानो उफाय गैलालै आङो।